नोंथाङा जिहेतु इएम जानायनिफ्राय बिटिसि आव मा खामानि मावखो जों बेखौ एसे मिथिनो लुबैदोंमोन सारनिफ्राय। आङो आबाद बिफाननि इएम जादोंमोन प्रथम इएम आरो बे इएम जानाय समाव बिसेसकै आबाद बिफाननि बागै आङो बड'लेण्ड रायजोफोरनि गोबां खामानि मावदों। आवगाय जिखिनि जौगादोंमोन बेनिफ्राय आं सोलायनानै खामानि मावदों। बिसेसकै हर्टिकालचार बे लाइनाव, नार्सारि जितु बे लाइनाव आरो जोंनि गोबां बड'लेण्डनि खेथियाव गोदान गोदान खेथि बेफोरखौ इन्ट्रडिउस खालामनो हादों आरो जों सानो फैगौ समफोराव जोंनि बड'लेण्डआव जिहेथु आबादजों लोब्बा थानाय सुबुंफोरानो बांसिन, बे हिसाबै जोङो आबादारिखौ जों जौगाहोनांगोन आरो बेयाव गोबां स्कप दङ जोंनि बड'लेण्डआव। मानोना बड'लेण्ड ओनसोलाव प्राय दैबाना जाया, माने दैज्लां मेसें गोबां माने खेथि खालामनो हानाय सुबिदा दं। बेनिखायनो जोङो गोबां जोङो आसनि लादों। जोङो बिसेसकै गोदान गोदान खेथिफोर मावनो हानाय बायदि जोङो ग्रिन हाउस, पलि हाउस जोङो जागायजेनदों आरो गोदान गोदान खेथि जाय नैबे जितु ड्रागन फ्रुट्स बा जोंनि स्ट्रबेरि बा जिहेतु गोदान गोदान मोजां मोजां जातनि जाफोर आबाद बेखौ जोङो जागायजेनबाय आरो बेखौ जोङो आरो बांसिनै जौगाहोनांगोन। आं इएम जानायनिफ्राय जोंनि जितु 24 नं मुसलपुर समस्ति बेयाव जोङो गोबां लामा बानायबाय। जोङो गुबै लामा बरमा निकासि उत्तरकुसि जितु राजा लामा बेखौ जों बानायनो हाबाय। बरमानिफ्राय मुसलपुर निकासि बे लामाखौ बानायनो हाबाय आरो गामि सिंफोरावबो जोङो जितु सेन्ट्रेल एसिस्टेन्ट, सेन्ट्रेलनि जितु वान टाइम सेन्ट्रेल एसिस्टेन्ट बेनिफ्राय जों गोबां लामा बानायदों आरो बेनि अनगायैबो जोङो गामि ओनसोलफोराव प्रधान मन्त्रि सड़क योजना आसनि PMGSY नि जोहै जोङो गोबां लामा मावनो हाबाय आरो जोङो सोलोंथाइ आयदायाव जोङो बिसेसकै जोंनि मुसलपुर समस्तियाव जोङो गिबियावनो जोङो पलिटेकनिक कलेज बेखौ जोङो गायसननो हाबाय आरो बेयो बोसोरथाम जितु क्लास बेयो सोलिगासिनो आरो गोदानै जोङो बिएड कलेज गायसननो हाबाय। बेबो सरकारि बिएड कलेज बेखौ जोङो गायसननो हाबाय बरमायाव आरो बेनि अनगायैबो जोङो नैबे मुसलपुरावनो जोङो नैबे डाइट आरो DLED बे स्कुलखौ जोङो गायसनबाय आरो गोदानैबाव मुसलपुराव मोनसे गभर्नमेन्ट मडेल डिग्री कलेज बेखौ जोङो गायसनदों। बेनि खामानिया सोलिगासिनो आरो बेनि अनगायैबो जोंहा गोदानै मोनसे साइन्स सिटि जोंनि बाक्सा जिल्लायाव मुसलपुराव मोनसे साइन्स सिटि बेयो खमैबाबो 15-20 कौटिसोनि बारा जागोन। बे मोनसे अनुस्थानखौ जोङो मोननो हाबाय आरो जोङो आबादारिफोरनि थाखाय जितु जोङो सयल टेस्ट लेबरेटरि बेखौ जोङो बानायगासिनो नै मुसलपुरावनो। बेनि जोहै जोंहा आबादारिफोरा जोंनि हानि गुनागुन बेफोरखौ नायनो हागोन आरो माबे हायाव मा खेथिनि गुबै खेथिखौ मावजायो बेखौ मोननो हागोन। BTC इलेक्सनाव जुदि देरहायो गुबैयै जोङो जोंनि BPF निफ्रायबो जोङो बै आवगायबो बुंखाबाय दोङो आरो आंबो सानो आङो सिगाङाव जिहेतु आबाद बिफाननि EMमोन बे हिसाबै आबादारिजों लोगोसे सोलोंथाइ फसंथान आरो लामा बेफोरखौ जोङो मावफुंनो नाजागोन आरो बिसेसकै जोंनियाव सोलोंथाइ फसंथाना जोबोद गोनां। मानोना जोंनियाव आरोबाव जोङो इउनिभारसिटि मोनसे लाबोनो नाजागोन जोंनि ओनसोलाव। मानोना जोंहा दा नायल' जाल' गंसेल' इउनिभारसिटि दङ क'क्राझाराव बड'लेण्ड इउनिभारसिटि। आं सानो मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनसे मोनसे इउनिभारसिटिनि प्रयोजन दं। बेनिखायनो जों सानो जोंनि बाक्सायावबो मोनसे बा गंसे इउनिभारसिटि जाथों आरो बेखौनो जों राहा लामा लागोन आरो बेनि अनगायैबो गोबां फिसा फिसौ सोलोंथाइ फसंथान बेफोरखौ जों गायसननांगोन आरो होनब्लासो जोंनि जानो गैयै गथ' बा जोंनि फरायसाफोरा खाथियावनो फरायनानै माने शिक्षा लाभ खालामनो हागोन। नैबे जोंनि मुसलपुर समस्तियाव आं देरहाखांनायनि उनाव जोंनि सरकार जानायनि उनाव जिखिनि आद्रा खामानि गामि ओनसोलनि बिसेसकै जोंहा वान टाइम सेन्ट्रेल एसिस्टेन्टजों गोबां लामा जाबाय, PMGSY जों गोबां लामा जाबाय। जाखिनि जोंहा सेंसन जाखाना दोङो बेफोरखौ जोङो
सेन्ट्रेल एसिस्टेन्ट बा PMGSY नि दारै जोङो मावफुंगोन आरो खायसेखौ जोङो BTC फान्डनि जोहै जोङो मावफुंगोन आरो जोङो सरकार जानायनि उनाव जोंनि लाइमोनफोरखौ बिसेसकै लाइमोनफोरखौ जोङो जाहाथे आवगायलांहोनो हायो बा गाव गावनो सोलिनो हानाय जाहाथे जोङो खालामनो हायो बेनि जोहै शिक्षा अनुष्ठान बा बायदिसिना ट्रेनिं जोंनियाव सोलिगासिनो दङ बेफोरनि जोहै जोङो जोंनि आबादारिनि जोहै लाइमोनफोरखौ बोरै जौगाहोनो हायो बेखौ जोङो नाजागोन आरो जोङो अकल लामाल' नङा जोङो बिभिन्न गामि ओनसोलनि जिथु जोंनि लाइमोनफोरनि जौगानाय गोबां गामियाव नागिरो लाइब्रेरि बा गामिनि मानसिफोरा गोबाङा रायजोनि न' बिदिनो खायसे जोंनि धर्म अनुष्ठानफोरावबो गोबां आसनि बा रां हेफाजाब मोननो लुबैयो बेफोरखौ जोङो नैबे सरकार जाखांनायनि उनाव जोङो गासैखौबो जोङो मावजोबलांगोन। আচ্ছা দাদা আপোনাৰ যোনটো এইটো মুছলপুৰ সমষ্টি নহয় জানো হয় তো আপুনি এতিয়া ইলেকশ্যন আহি আছে BTCৰ ইলেকশ্যন তো BTC ইলেকশ্যনৰ বিষয়ে আপুনি আগত কেনেকৈ আছিলে এতিয়া কি হৈছে আপোনাক ক'ব কাৰণে অলপ মোক জনাওক। চাওক মইতো ইয়াতে দীৰ্ঘদিন ধৰি আছোঁ এইটো মুছলপুৰ 24 নম্বৰ কাউন্সিল সমষ্টি হয় ইয়াৰে আমাৰ CM উনচুমি ছাৰ বিগত 8.5 বছৰ 8 বছৰ ধৰি ইয়াতে তেওঁ প্ৰতিনিধিত্ব কৰি আছে আৰু তাৰ আগৰ আৰু এতিয়াৰ যিটো পৰিৱৰ্তন আমি চাই আছোঁ জনতাও চাই আছে নাগৰিকবিলাকে চাই আছে তেওঁৰ যিটো বিভাগ বিগত 5 বছৰত তেওঁ সেই এগ্ৰিকালচাৰৰ যিটো প্ৰগতি কৰিছে উত্তৰ অঞ্চলত সেইটোত লেখত ল'বলগীয়া আৰু সেইকাৰণেই তেওঁৰ হাইকমেণ্ডে বা আমাৰ হাইকমেণ্ডে হাগ্ৰামা ছাৰে পুনৰ তেওঁক প্ৰাৰ্থিত্ব দিছে আৰু তেওঁ জিতিলেই এই উত্তৰ অঞ্চল বা 24 নম্বৰ আমাৰ মুছলপুৰ সমষ্টিৰ যিটো কাউন্সিল তাৰ বহুত উন্নতি হ'ব ৰাস্তা ঘাট ইত্যাদি আমি বহুত আগতকৈ বহুত উন্নত হৈছে স্কুল কলেজ ইত্যাদি হৈছে তেওঁৰ দিনতে ইয়াতে আমাৰ BT কলেজ আহিল বৰমাত তেওঁৰ দিনতে ইয়াতে চৰকাৰী গভৰ্ণমেণ্ট কলেজ আহিল ইত্যাদি এইবিলাক যিবিলাক শিক্ষা এগ্ৰিকালচাৰ তেওঁৰ যিটো বিভাগ এই বিভাগত আমি বহুত আনন্দিত আৰু সেইকাৰণে তেওঁৰ নিচিনা প্ৰাৰ্থীক পাই আমি আনন্দিত হৈছোঁ আৰু তেওঁক আমি অন্তঃকৰণে ভোট দি জয়যুক্ত কৰিব লাগে এইটো মোৰ নহয় ইয়াৰে জনসাধাৰণৰো মন্তব্য আৰু সেই মতেদি তেওঁক আমি সমৰ্থন কৰোঁ আৰু সেই অনুপাতে তেওঁ আগন্তুক ইলেকশ্যনত এতিয়া নৱেম্বৰ বা ডিচেম্বৰত যেতিয়া ইলেকশ্যন হ'ব তেওঁৱে বিপুল ভোটত জয় হ'ব বুলি মোৰ মনৰ এটা আশা বা এইটো সঁচা। আমাৰ উনচুমি ছাৰে আমাৰ ইয়াত বহুত কাম কৰিছে ৰাস্তা ঘাট বা স্কুল কলেজ বা মেডিকেল আৰু তাৰোপৰি কি কয় BEd কলেজ কৰিছে তাৰপিছত আৰু ইফালে কি কয় পলিটেকনিক কৰিছে বহুত কাম কৰিছে আমাৰ এৰিয়াত সেইকাৰণে আমি উনচুমি ছাৰক আমি কেণ্ডিডেট হিচাপে বিচাৰিছোঁ ৰাইজে আমি সকলে আৰু বহুত ধৰণৰ মানুহক তাৰমানে সহায় সহযোগ কৰে তাৰোপৰি ইফালে কোনোফালে তাৰমানে আমাৰ আগতে ইমান বেয়া ৰাস্তা আছিলে য'ত নেকি আমি গাড়ী চলাব নোৱাৰোঁ চাইকেল চলাব নোৱাৰোঁ ল'ৰা ছোৱালীবিলাক স্কুলত থ'ব গ'লে আমি ইমান কষ্ট পাইছিলোঁ এতিয়া বহুত ধৰণৰ কাম কৰিছে আমাৰ কোনো ধৰণৰ আমাৰ কেঁচা ৰাস্তা নাই বুলি ক'বই লাগিব অলপ ক'ৰবাত অসুবিধাৰ কাৰণে হয়তো থাকি যাবও পাৰে এইবাৰ ছাৰে আমাৰ জয় হ'লে আমি এইখিনি কামো কৰিব বুলি আমি আশা কৰি আছোঁ বৰ্তমান সেইকাৰণে ৰাইজে আমাক উনচুমি ছাৰকে বিচাৰে গতিকে আমাৰ মুছলপুৰ এৰিয়াত বহুত কাম উন্নতি কৰিছে BTD হোৱাৰ পৰা আমি সেইকাৰণে আমি হাগ্ৰামা ছাৰৰে চৰকাৰ বিচাৰি আছোঁ গতিকে আমি বেলেগ দলক আমি ভোট দিব নিবিচাৰোঁ। जोंनि गामिया बोरिमाखा आरो जोंनि गामियाव बहुत डेभेलप जाबाय आगोल जेबो गैयामोन माने बेफोर लामायाबो जेबो गैयामोन माने साइकेलानो सालायनो हायामोन थाबायनायाथ' बाद साइकेलखौनो सालायनो हायामोन ओरैबायदि खस्थ'मोन दा जोंनि सारा उनसुमै सारा जानायनिफ्राय जोङो दा नै बोरिमाखायाबो जोंना मडेल भिलेजाव हाबबाय आरो जोंनो मार्केट नै बेहायबो मार्केट होफैबाय आरो जोंनि मडेल भिलेजनि मोनसे टपबो बानायना होदो ओंखारथ'वाखै लिरथ'वाखै बानायगासिनो आरो बहुत बिदिनो गोबां मडेल भिलेजाव फैनो गोनां दोङो सारमोनानो मावगोन होननानै जोङो
आखा खालामो ओंखायनो जोंनो BPF सरकारखौनो नांगौ अनसुमै सारा आरो जेरैबाबो जोंना अनसुमै सारा देरहाखागोन जोंहा मोनसे आखा दङ आरो BPF-आनो सरकार दागोन होननानै आरो जोंहाबो आखा दङ जों मिजिं दोङो आरो नुहुरखादोबो जोङो आरो जा मावनांगौ दोङो खामानि बेफोरखौ BPF-आनो मावगोन होननानै आङो आसा खालामो